उन्दुनानै सिखारनानै फैदों आङो नै मेगनानो बुथेथे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय उन्दुनानै सिखारनानै फैदों आरोना मेगन बुथेथेनो बेसर फोदोंलै बिथिंजायनो अयथासार बेसर गोजा भुटान हाजोमोन खुवाजोंनो नुहुरासै बेसर बागान हा नायफैदों नै जोंहा बेसर गोजा साफा बेसर आयै बेसेबा बुरजा बेसर गोजा नै बेसर नायनो फैदों आरोना बिराद मोजां जाखादों नै बेसराबो थाबायलांगासिनो हा नायनो फैनायानो नै हाग्राबारि लामाबो गैया बेसर गोजा बैयावबा सोर न' लुना थादोंथाय न' फिसासा लुनाय दंलायो नै माबा नेग्रा खोमा बियो गोजौनो सान हाबथारबाय नै दंफां सिङावसो बेसरा जि मोजां जादों बे हाया जोंहाना बिनिफ्रायनो नामा बिनिफ्रायबो इसेबां ना ओइ बेसर जोबथारसैना खुन्था बेसर जोबथाया दा होमबालाय बुरजा जाथारोना नै जोंना सिमाया बिनिफ्राय सिदा बै दब्लायसेल' ना ओइ दब्लायसे आरो ओमफ्राय बिनिफ्राय सिदा बै बेसर जोबथासिम जों गाखोनानै भिडिअ खालामसै आं नै ओइ बरिया नुदों आंहा द्र'नजों खेबदोंलाय नै आंखौ बिदि खालामफैलाय नै जा बरिया नुदों बेयाव गाखोनानै नै ओरैजाय ला ओरै जा मोजां नुदों आयै सिमाया आरोना जोंहा हाया ओमफ्राय नै बे खुन्था दं खुन्थाया बिनि आइथिं सायाव खुन्था बिनिफ्राय अयथासार मोजां जादों बे बेसरा नायलाय माने गोजौनिफ्राय गाहायसिमाव जा बोरियाखा ओमफ्राय नै बिथिंजायना बारा जायाखै नै दखर दाखला दं आरोना ओमफ्राय नै बिथिंजायनिखौ नायनानै सिनायखायो अयथासार मोजां जाखादों भिडिअसो जागासिनो देना फट' मोनसे बेसरखौनो अयथासार फसायदों आङो नै मोजां जाखादों ओमफ्राय जोंहाबो फोनांसिगोनहाय नालाय माथो जि मोजां जादों माइखौबो गायनोसै ओमफ्राय बेसरखौबो फोनोसै सबायनि माबा नांजोबबाय बेसरनिया गाखोनोसै आं हाजो गाखोनो हा नै आं हाजो गाखोदों हाजो ओइ लामाया दामफार खारदों हनै हनै बेनो जोंहानि लामाया थौ हनै दामफार खारदों नै लामाया जा मोजां सजा रास्ता हयले बरिया नै मोसौआ मानसि गिदिर गिदिर आयै लाख मोनथार हनै नै मोसौआ কোনটা বানিয়ে আছে ওই যে ডোঙ্গিলা সাপ কইছে আর मोसौजों गिदिर गिदिर नै बिदि जानांगौमोन ना गुवार
खोमाहाय नै लामा मोनबाय नैबे दंफाङानो माबा जाहैबाय सिनारि साइकेला मोजांथारहाय मालाय नोंना न'आ मोजां जाथार बिथिंजाय आयु फाग्ला माबा दाननाय हा न'आ मोजां जाथार बिथिंजाय जि आराम आयै मानो मोना जानांगौ गावथावनाव मोनाबा बैनाव मोना नामा दखानाव नुवाखैबा गोरलै नै मालाय बिल्डिं लुबावबाय जोंहाबो